दोखो दोखो बुग्लिबाय लोगोफोर लावथिजों दोखो दोखो बुनाय नोंथांमोना भिडिअ नुदों बिराद साननो गोनां आरो लाजिथाव जोंनि थाखाय जोंनि बर' हारिफ्रा जेरावबो सेफटि गैया नामा जेरावबो बुजानाय स' लोगोफोर बिराद मोनसे लासिंसिं बाथ्रा बियो आङो दिनै क'क्राझारनि नोंथांमोननो गेजेराव मोनसे रादाब लाना फैदों बे जाहैबाय क'क्राझाराव जानाय क'क्राझाराव 3 आगस्ट खालि जानाय मोनसे बिराद गिदिर मोनसे गिथावना घटना आरोना दा बेनिखायनो बिनि सायाव जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा एसे नोजोर होनांगोन मानोना जोंनाव ओरैबायदि मोनसे जाबाय माबा मोनसे फिसा दाय मावनानै सोरबा हमजायोब्ला सोरबा माबा मोनसे जायोबा गावनि दायाव हमजादों मादों बिदि जोंनाव बांसिन बिदि जायो दा माने मानसिखौहाय मालाबा सब समाय दायनिगिरि लाबाय थानो नागिरदों खिन्थु सोरजोंबा पलिसि खालामजानानै बे हमहोजादों ना मादों सोरजोंबा फाव फान्दायनानै हमहोजाखो ना माखो बेखौ जोंनि मानसिफ्रा खुनु मोनसे माने थदन्त लाया आरोना दा दिनैनि बिनि घटना जे मागुरमारिनि घटनाखौ आं बुंदों आं नोंसोरनो थामिलाव होखादों बे मागुरमारिनि घटनाया जे मुक्तार आलिया गावनि मानै मोसौ बेखौहाय गावनि बिदानि न'आव लानानै फैगासिनो दं होनना बुंदों गावनिनो निजे मुक्तार आलिनि मोसौ होननानै बुंदों ओमफ्राय बेजों सासे दंफायोमोन मेग' बर' होननाय सासे माने बिसोर सानैया लानानै बिदानि न'आव लानानै फैदोंमोन जाहैबाय दा बे लानानै फैनाय समावनो रजत मण्डल मुंनि बै गुन्दा मोनसे माने ग्रुपआ आरोना गुन्दा ग्रुप होननासो बिसोर 8 जनिया मोनसे ग्रुप गुन्दा ग्रुपआ बिसोरखौ हमनानै दोनदों आरो आखाइजों दुरुंजों खाखुमानानै दोनजोबदों खाखुमानानै बिसोरखौ ओरैबायदि गाज्रि बुदों नोंथांमोना दृश्यखौ गोबां चेनेलफ्राव नुबाय दा बेफोरबायदि जादों आरोना ओरैबायदि गाज्रि बुदों दा बेखौ नायनानै बोरैबा मोनदों गोसोखौ दा मानसियाथ' बेफोरबायदि माने बुजायाना खुनु मोनसे जेनेबा थार बाथ्राखौ मिन्थिया हसिया न'नि बिगोमाखौ मिन्थिग्रोनांगोन न' दाउट मोसौआ सोरनि मिन्थिनांगोन नङा होमबा मोसौआ गुमाना न' दाउटे खावना लाबोनाय जादों खावना लाबोनाय मोनबा सोरनि खावना लाबोनाय एसे मिन्थिग्रोनांगौ जायो दा बे बुस्थु डाइरेक्ट आननन जुदि मिन्थिया हसिया बुनाया बिराद गाज्रि जादों आरो जोंनि बिटिआर हालामाव दिनै सिं बेफोरबायदि मोनसे घटनाया सोलिगासिनो दङ दा बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफोरनाखि मेगन गुनु जायखौ जोंना बुङो सांग्रां व्यक्तिफ्रा बिनि सायाव जों सोब माने सांग्रां जानांसिगोन दा बावहाय जेनोखि बिराद मोनसे साननांगौ जानानै फैबाय आरो मुगैथाव आरो लाजिनांथाव दा जोंनि दैदेनगिरि सारमोना मा बुङो बेनि सायाव माबायदि सालिजारि खालामो बेखौ उननि समावसो मिथिसिगोन जों दिनै नुदों जे दिनैहाय आइबि आमसुआ दिनै मिडियायाव दिनै स्टेटमेन्ट होदों जे 24 घन्टानि गेजेराव जुदि हमाबा माने क'क्राझार माने पुलिस स्टेशनखौहाय गेहेराव खालामगोन होननानै स' बेफोरबायदि इनिसिएटिभ लानो हानाय जोंना बर'फोरना जागोन ना जायाखौ आं मिन्थिला खिन्थु दायनिगिरिया जाथाया बोरै जाया जों जे बेखौ मेग' बर'नि न'आव थांनांगोन आरो बेहाय थांनानै जों बेनिफ्राय जोङो गुबै बाथ्राखौ जों मिथिना लाग्रोनांगोन गमामायैनो मोसौआ खावना लाबोबानाय ना मुक्ता आलिनिया बिदानो लांनो नागिरमारनाय बे जों बे बाथ्राखौ मिथिनांगोन आरो जुदि बेखौ जुदि जाथाया सोराङाव फैमारोबा खावनाय नङै अब्ला बिनि सायाव मा इनिसिएटिभ लागोन बै रजत मण्डलनि सायावहाय आरो बिसोर 8 जनिया टीम जों बेखौ नागिरनांगोन मानोना बे क'क्राझार सदर टाउनावनो जानाय सदर टाउननिफ्राय लिस्ट जाथारगोन होननानै बुङोबा 5 and 6 किल'मिटार जेनोखि मागुरमारिया अब्ला बेबायदि सदर टाउनाव दिनै बेफोरबायदि मुगैथाव माने बर'नि उथुमै होननाय बे मोनसे जायगायावहाय बेफोरबायदि जानांगौब्ला बे बिराद मोनसे लाजिथाव जागोन आरोना जोंनि थाखाय ओंखायनो आङो बेनि सायाव स्ट्रिक्ट मोनसे एक्सन लाजानो लुबैदों आङो नायबाय थानोसै सोर मा स्टेटमेन्ट होयो ओमफ्राय बर'फोरनि माखासे बर' हारि माहारि अनसायगिरि बिथांमोना माबायदि इनिसिएटिभ लानो नागिरदों जों फैबाय थानाय समावसो जोंनो खिथासिगोन ओंखायनो आङो खावलायगोन अननानै बयबो मानसिखौ नायगोरो जेन' मानि थाखाय बेबायदि आक्रमण खालामदों खानानै जेन'बा गुबै दायनिगिरि मार ना मा ना नङा मोसौआ खावनाय ना खावै मार बे आरोना दिनै जुदि जानाखि दिनै मेग' बर'आ बे जोंनि जेनेबा बे मा होनना बुङो मुक्ता आलिजों थांफानायनि मुङावनो जे बेहा जुदि माबा मोनसे दायनिगिरि जाबाय सिखाव खारना साननायाबो गाज्रि मानोना दिनै मानसि हिसाबै थांनानै थानांगौआव गोबांथार मानसिजों माने इनभल्भ जानाय खामानि मावनांगौ जानानै फैयो बिजनेसनि थाखाय मानिबा थाखाय न'खरखौ फोथांनांगौनि खाथिरावनो गासैबो हारि माहारिफोरजों गोरोबनानै खामानि मावनांगौ जानानै फैयो दा बेनिखायनो बे आयदानि सायाव जोंनि दैदेनगिरि सार नोंथांमोना अननानै इनिसिएटिभ लादो एसे मेग' बर'नाव थांदो बाथ्राया बोरै जामारदों बेनि सायाव नायबिजिरनानै थार बाथ्राखौ होदो आरो जुदि मेग' बर'नि न'आव थांनो हाबायबा आं गावनि गोरबोनिफ्राय थेंकफुल जासिदों मानोना जोङो मानसिखौहाय जोङो सिगां मिथिग्रोनांगौ दायनिगिरि नंगौ नङा बे बाथ्राखौ आरोना नङाबा गुबुन मानसि हारि माहारिफ्रा जोंखौ फाव फान्दायनानै दायाव खोख्लैनो जोंखौ फाव फान्दायनानै जोंखौ माने एक्सटेन्ड खालामनो जोंखौ फाव फान्दायनानै जोंखौ हाखराव खोलैनो बेखौ बिसोर गोरलैसिन मोनगोन
जे नै उमुखौ जों फाव फान्दायनानै बेबायदि खालामदोंमोन नाथाय हनै बिसोरनि हारिमारिफ्रा जेबो माने मा होनना बुंदों मैनि स्टेप लायाखै जेबो नायफैयाखै बरिया बिदिबाथ' आरो गुबुनखौ बिदि खालामबावनांगौ बेबायदि मोनसे फालानि उनाव फाला फैनो हागौ आरो दा बेनिखायनो जोङो जोंनि बर' माहारिफ्राबो जों सांग्रां जानांगोन खोब खौसे जानांगोन जों जेखि दर्शक गथ'आव थाया मानो दे राजनितियाव थाखानांगौखा दर्शक थानांगौ बाट बिदि नङा दे हारिनि अलखदाव जोङो बे उमुक पार्टिनि होननानै नाख्रेबलायनाय निउस चिलायनाया मालाबाबो बर' हारिया बिजों जौगानाय नङा आरो बेबायदि थायोबा बर' हारिया गाहायाव पुरा गादामनाय जागोन बे 100% सैथो राजनितिनि बाथ्रा लानानै जुदि उमुक पार्टिनिसो बियो बिनि होनो नाङा उमुक पार्टिनिसो बियो थाथों थैथों बेबायदि होननानै जुदि जोंनि जायफोर सांग्रां बेक्ति सांग्रां दैदेनगिरि सोरमोना जुदि इनिसियेटिभ लायाब्ला बेनि सायाव बिफाव लायाबा जोंनि बर' हारिया बिराद खैफोदाव गोलैगोन आरो बे बिपदा सानसे नोंनाव गोलैगोन नोंनि न'खराव गोलैगोन ओंखायनो बेनि सायाव मोजां मोनसे सिद्धान्त लालायनानै जेनेखि जाय बेक्ति दाय नङा गारा बिदि बुजानाय मुगै सुगै बुजानाय एसेबां अना खाना खाख्रबनानै बुजानानै एसेबां माबा खालामजानायखौ नोजोर होनांगोन आं बेखौ खावलायबाय प्लिज